Này logoफोर दं खानाया लान्दा दासो रावबो बेसेबां दं दा फैगोन ना हेल' गाइसमोन रावबो गैया बिनि लाइफआव गासिबो जागोना नै बिसोर मिनिबाय थायो आं साक्सेस जाबासो सेल्फि लानो होनना होफागोन बिसोरो आइसो सेल्फि लानो नोंसो बावगोननो दे आइफन लादो आइफन ओंखायनोथ' आं एसे रायज्लायनो लुबैदों आइसो थासेबो गैया ओमफ्राय बेलाय माथो थिन दंखौ नुबाय 3 जन सोर 50 जन दं नै 52 जाबाय औ बे नङाना नोंनि सेकेन्डसो हनै सासेबो गैया नङा बेनो सासेबो गैया लाइफआवनो ए रावबो गैया दोनथारैलां दिस्टार्ब